खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो मिथिगौ कलकातानि जि रेप केसआ दिनै मास मोनसेयानो जानोसै थेवबो बिनि कुनु फाइनाल रिजाल्ट दाबो नुजाफैयाखै थांनाय मानडे खालिसो कर्टआव बिसोरखौ लांनाय जादोंमोन आरो बै कर्टआव सीबीआई आबो गावनि जि इमान दिन आग बारायनाय खामानिफोरखौ खोन्थियो मा बिथांमोना प्रग्रेस जादों बिसोर बे केसआव आरो लोगोसे ममता बेनार्जीनि सरकारनिफ्राय बिसोरनिफ्रायबो सासे उकिल थांदोंमोन आरो बै उकिलाबो गावनि जि दायित्व मा टाइपै हेल्प खालामदों बै सीबीआईखौ बेफोरनि रिपर्टफोरखौ होनाय जायो आरो बै रिपर्टआव गोबां माने गोरोन्थि बै जाजफोरा दिहुनदों जेराव मेन माने माबायानो जाबाय बैदि कलेजाव इमान गोबाव सासे डक्टरा उन्दुनानै थायो बिखौ रावबो मानो नागिरहैयाखैमोन आरो नागिरहैनाय बे गोजाननि बाथ्रा बेयाव सीसीटीवी केमेरानि जि फुटेज जेसांखिनि मोननांगौमोन बेखिनिखौ मानो मोनाखै अनलि 43 सेकेन्डनि मोनसे भिडिअ फुटेज बै सीबीआईनि आखायाव होनाय जायो आरो बिनि अनगा जेब्ला जाजआ बै ममता बेनार्जीनि सरकारनि जि उकिलमोन बिनाव जेब्ला बे कुवेश्चनखौ सोङो बिथाङा बुङो जे हार्ड डिस्कआ माने बिनि मेमरिया फुल जालांदोंमोन बिनि थाखाय बेफोरो माने रेकर्डिं जायासै ओरैबायदि माने बे केसखौ सरकारा लाखुमानो गिरदो ओरैबायदि माने गादबना दोननो नागिरदो नोंथांमोननो आङो सिगांनि भिडिअआवबो खोन्थादो जे बे केसआव किसुमान ओरैबायदि माने लिगेल जायखौ मावनोनो मोना बेफोरबायदि खामानिखौ बे केसआव मावनाय जादों जेरै फार्स्टआवनो बै जाजआ सोंदों जे सन्दीप घोषआ कलेजालागि मोनफैनायाव बेसेबां गोबाव नांगौ ओरैनो न'निफ्राय अब्ला बुङो 15 निफ्राय 20 मिनिट्स गासै ट्राफिक जाम माबा जाम बेफोरखौ लानानै नाथाय इखालि बियो खबर मोनो फुंनि 5 बाजियावनो नाथाय बियो 8 बाजियावसो बै कलेजाव फैयो मानि थाखाय बेयावबो बिथांमोना जेबो बुंनो हायासै आरो बिनि उनाव बुङो जायखि जाया हस्पिटालावनो जाथों माने मार्डारफोर जाबाथाय बा बेफोरबायदि हस्पिटालाव जुदि जादोंबाथाय बै हस्पिटालाव जेब्लाबो पस्टमर्टम खालामनो मोना बै गोथैसोखौ गुबुन हस्पिटालावसो लांनानै पस्टमर्टम खालामनांगौ नोंथांमोना मानो बै खामानिखौ माने मावदों बिदि बुंनायावबो बिथांमोना माने जेबो एन्सार होनो हायासै आरो लोगोसे बुंदो जे सान हाबनायनि उनाव जेब्लाबो पस्टमर्टम जाया जोंथ' गोबां रुल्सफोरखौ मिथिया नाथाय बेफोरखौ नुनानै खोनानानै जोङो मिथिनो मोनो आरो नोंथांमोनाबो मिथिना लानाया मोजां सान हाबनायनि उनाव जेब्लाबो पस्टमर्टम जाया आरो बिनि थाखाय स्पेसियेल पारमिसन लानानै फैनांगोन नाथाय बै ममिताखौ गले गले आं ओंखारबाय थानो आं निजेखौनो मा रखमबा मोनदों आरो नोंथांमोनाबो हयथ' बेफोरबायदि भिडिअखौ नायबाय थानो जोबोद दुखु मोनदों जानो हागौ नाथाय मा खालामनो जोङो गासैबो ज' बिदिनो लोगो नांनानै जुदि बे केसखौ सल्भ खालामनो हायाबाथाय बेफोरबायदि आरो गुबुन नोंथांमोनाबो फिसाजो दोङो बा सोरहाबा बिनानाव दोङो बेफोरबायदि सानसेदि जानाय नङा बिहा जेबो गेरेन्टि गैया दिनै दुनियानि डाक्टरफोरा लामायाव ओंखारबोदो दाखालि बावैसो कलकातायाव 23 जन बेमारि हस्पिटालाव थैलांदो डाक्टर गैयिनि थाखाय खारन डाक्टरफोराबो दुखु दं बै हिनजावसाया मा दायमोन बियो 36 आवार्स हस्पिटालाव खामानि मावनानै गुबुननि जिउखौ बासायनानै दसे रेस्ट लानो होननानै सेमिनार हलाव उन्दुहैदोंमोन आरो बै समाव बै मानसिखौनो बिनि जिउखौनो माने खोमानानै दोनो आरो खोमायो ओरैबायदि खोमायो माने जेखौ दिनैनि माने जुगाव फार्स्ट खोनानो मोन्दों इमान माने जुनारफोरबायदि बे हिनजावसाखौ खालामदों लोगोसे गोबां बेफोरबायदि जासा खोन्थादों बिथांमोननो आरो सीबीआई आबो बुंदों जे जोंनो आरो गोबां बेफोरबायदि एभिडेन्सनि दरकार नाथाय बिथांमोना गोबां बेसादफोरखौनो माने
कुनु माने आयेननि हिसाबै मावाखै जायखौ माने बिसोरो लाखुमानासो दोनदों ना मा मिथिया किन्तु 100% जोंखौ माने हेफाजाब होआखै जोंनि खामानियाव बेफोरबायदि बुंदों माने सिबिआइआ कर्टनि सिगाङाव बुंदों आरो लोगोसे बेयाव बे खोथायाबो ओंखारदों जे सासे पुलिस अफिसारा बै मौमितानि बिमा बिफानो मानो फैसा जासिदोंमोन मानो रां जासिदोंमन बे केसखौ माने बन्द खालामनो थाखाय बिनिफ्रायबो माने जेबो एन्सार बिसोरो खोन्थानो हायासै नाथाय बै पुलिसखौ सासपेन्ड खालामनाय जागोन होननानै बै जाजआ बुंदों आरो बिदिनो जोंनि दा इन्डियायाव बै आगस्ट मासाव नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ निउसाव नगावआव सासे रेप केस जालांदो जायखौ माने टिउसननिफ्राय फैबाय थानायावनो साथाम मानसिया हमनानै बिखौ जिनाहारि खालामो आरो लोगोसे उत्तराखन्डआव ओरैबायदि मोनसे गेदेर केस जालांदो जेराव 7 ड्राइभार कन्डाक्टर लोगो नांनानै सासे उन्दैथार गथ'खौ बेफोरबायदि जिनाहारि खालामो जेराव सानैनि बैसोआ 50निख्रुइबो बांसिनमोन आरो बिनि उनाव बै उत्तराखन्डआवनो सासे नार्सखौबो रेप खालामनाय जायो नाथाय जोङो गोबां बेफोरबायदि निउस आं नोंथांमोननो बेसां बुंनो बे रेप केसा थाबथानायनि कुनु नामानो गैया आरो नोंथांमोननो आङो सिगांनो बुंखादो जोंनि इन्डियायाव सानसेयाव 86 रेप केस माने पुलिस थानायाव रिपर्ट होनायफोरा 86 जन जायो आरो गोबां लाखुमाना दोननाय गोबां माने खोथायालासिनो दोननाय बेफोरबायदि गोबां रेप केस जायो जायखौ माने अफिसियेलि जोङो मिथिया आरो बै आरजिकर हस्पिटालनि जि प्रिन्सिपालमोन बिनि माने गोबां सा सम्पत्ति मोननाय जादों इडिया बेफोरखौ माने नागिरगासिनो दोङो अबेयाव दा आरो गोदान मोनसे मैयासो सिबिआइआ मोनसे आपडेट होदो जायखौ माने बै सन्दीप घोषनि मबाइलनि लकेसनखौ बै खालि हराव अबेयाव दंमोन बेफोरखौबो नायदो आरो बि खालि हराव बै आरजिकर हस्पिटालनि खाथियावनो गंसे हस्पिटाल दंमोन बै हस्पिटालावनो बिनि माने मास मोनसे सिगांनिफ्रायनो बै हस्पिटालाव बांसिन माने बिखौ थांलाय फैलाय बिनि लकेसनखौ मोननाय जादों आरो लोगोसे नोंथांमोना गोबां फल्स निउस मोनगोन इउट्युबफोराव बेफोरखौ नोंथांमोना नायनानै फोथायनाङा जे गोदान सीसीटीवी फुटेज मोनदो 7 जायगायाव 7 जन फासि जासिगोन बेफोरबायदि गोबां रोखोमनि माने भिउस लाबोनो थाखाय नाथाय आं नोंथांमोननो जिखिनि खोन्थायो एकदम रियेल जिखिनिखौ माने जोंनि नेशनेल टिभियाव खोन्थायो बेफोरखौसो आं नोंथांमोननो आंनि भिडिअआव खोन्थायो गतिके जायखिजाया नोंथांमोनाबो जुदि बे मौमिताखौ आयेननिफ्राय बिनि जि दायनिगिरिफोरखौ सास्ति मोनथो होननानै भाबिदोबाथाय बे भिडिअनि सिङाव कमेन्ट बक्सआव वी वान्ट जास्टिस होननानै लिरनानै हो आरो बिनि अनगा जों जेबो मावनो हाया दानि जुगाव जोङो गासैबो ज' लोगो नांनानै थाइसे जायगायाव बेफोरबायदि प्रटेस्ट खालामनाया माने सम्भब नङा नाथाय जोंना मोनसेल' सम्भब जोंहा मा ससियेल मिडिया दोङो आरो ससियेल मिडियाया मा खालामनो हागोन नोंथांमोना मिथिगौ ससियेल मिडियानि थ्रुयैनो आजिखालि मोनसे फिसा खोन्थायानो बेसां माने लाख लाख करोड़ मानसिया मिथिलांजोबो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।